हेलो लोगोफोर बे फार्स्ट बड' फिल्म एवार्ड फेस्टिवल 2022 फेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटि बिनि खुंफुंनायाव बे जानो थांगासिनो 23 डिसेम्बराव आरो बारा दिन गैलिया बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि मोनसे खुंथाय फार्स्ट बड' फिल्म एवार्ड फेस्टिवल बेखौ खुंनाय जागोन फेरगावनि बड'फा फोथार बे होननाय जायगायाव बेखौ खुंफुंनाय जागोन। बेयाव गोबां आर्टिस्ट सफैगोन लोगोसे सिंगार थागोन बर'नि फेमास सिंगारफोर आरो गोबां मोसाखावरिबो सफैगोन आरो गोबां मोसानाय रंजानाय नुनो मोनगोन। जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोना फैनानै नायफैनो हागोन। बे मोनसे प्रग्रामाव एबा फेस्टिभेलाव देग्लायनि बोसोराव साबसिन सावथुनखौ दिन्थिनो हादों, साबसिन सावथुन बानायनो हादों। बेफोर सावथुननि थाखाय बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना बान्था बावहरगोन। फेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटिनि दैदेननायाव जायनो नायनो गोसो बिथांमोना फैनानै नायफैनो हागोन। स' थेंक इउ दिनैनि जा मोनसे आपडेट होबाय। थेंक इउ स' माच बाय लोगोफोर।